साफ्रोमबो बारग' एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव लाबोगोन। साफ्रोमबो जेलाव थानांनाय एनडिएफबिफोरखौ गाव गावनि जिल्लायाव लाबोनानै केसफोरखौ फोजोबनायनि खामानि मावगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। साफ्रोमबो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ उदां अख्राङाव लाबोगोन। साफ्रोमबो बारग' एनडिएफबिनि सायाव एनआईए आरो सीबीआई केसखौ रायजोफोरा लाबोगोन बियो रोखा आरो रायजोआव सफैनायनि उनावनो गावबागाव जिल्लायाव लाबोगोन आरो साफ्रोमबो एनडिएफबिफोरखौ बेलनि गेजेरजों उदां अख्राङाव थाफैनो हानाय जागोन आरो बेखौ एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएशनजों लोगोसे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बिटिआर सरकारा कौटि कौटि रां बाहायनानैब्लाबो बारग' एनडिएफबिनि थाखाय खामानि मावगासिनो आरो बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बिटिआरनि गोबां दैदेनगिरिफोरा फोरमायो। आरो बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि रोखा बाथ्रा साफ्रोमबो बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरा उदां अख्राङाव फैगोन बेयाव जेबो सन्देह गैया। साफ्रोमबो बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि सायाव एनआईए सीबीआई केस नांनानै थानायफोरखौ जिल्लासिम लाबोनानै जिल्लायाव केसफोरखौ फोजोबस्रांनाय जासिगोन होनना रोखा बुंथिना होयो। बारग' एनडिएफबिनि सायाव मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा माबादि बाथ्रा बुंखो फै जों आबुङै खोनासंलांनि। सीबीआईनि केसखौ जेनेरेलि अलरेडि जोङो सुप्रिम कर्टआवहाय आपिल खालामनाय जाबाय। बेलनि थाखाय मावगासिनो दं खामानिखौ। बेवहाय गासै 7 दङ। साबानि 4खौ चिरां जोंनि बर'लेण्ड गेस्ट हाउसआव शिफ्ट खालामना दोननाय जादों। गासैबो बेल मोननो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंना दा 54सा एनआईए केस दङ। बे 54सा एनआईए केस जानाय साफ्रोमबो जोंनि एक्स मावथि एनडिएफबि लोगो बिथांमोनखौबो जिल्ला वाइजै जिल्लानि जा जेलफोर दङ बेवहाय लाबोनानै जिल्लायावनो बिसार खालामनानै बावैसोनो बेल पिटिसन होनायनि गेजेरजों बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि बेबस्थायाबो जागासिनो दङ। जों आसा खालामदों खोब खम समनि गेजेरावनो बिथांमोनखौ जों उदां अख्राङाव लाबोनो हासिगोन। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव बेराम सोखानो हानायनि गोबां खाबुफोर दं। जेरै नोंथाङा आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव गासै समावनो इमारजेन्सि डक्टर्सफोरखौ एभेलेबल मोननो हागोन। आरो बेयाव मेडिकेल लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, रेडियोलजिस्ट, सार्जारी, डेन्टल, कार्डियोलजी, गैस्ट्रोनोलॉजी, यूरोलॉजी, डेन्टल एक्सरे, प्ले एरिया, एक्सरे, सोनोग्राफी, ओटी, थामहिनबा ऑपरेटिंग थिएटर, आईसीयू आरो एनआईसीयू, पीआईसीयू फोरनि डक्टरफोरा एभेलेबल दं। लोगोसे नर्मेल डेलिभारी, सी सेक्शंस, गल ब्लाडर स्टोन, किडनी स्टोन, एपेन्डिक्स आरो हार्नियाफोर बेराम जानायफोरखौ अपारेशन खालामनायनिबो सुबिदा दं। आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव सप्ताफ्रोमबो फार्मासीजों लोगोसे लेबरेटरी आरो सप्ताफ्रोमबो इमारजेन्सि सार्भिसजों लोगोसे 24 घन्टा जेब्लायबो खुलायै थागोन आरो बेयाव लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय एम्बुलेन्सनि सार्भिसबो थागोन। बेनिखायनो ओनसोलनि सुबुंफोरा बेराम आजारफोरजों भुगिनानै दंब्ला क'क्राझार सहरनि आइ आफा मेड लाइफ बीएम हस्पिटालाव फाहामथाय लाफैनो हागोन। लोगोसे नोंथाङा 9101655430 एबा 8822688026 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों थोंजों कल खालामना आबुङै खौरां लाहरनो हागोन।